जाफि आं गारिफोरखौ नेनो बालायलांबायहाय थाबायलांसै। आयु फाग्लि आंहा नै जुबुर जुथुर दख'ना गानदोंना। हाब सिख्लाफ्रालाय अबाय थांनो ओंखारबोदोंब्रा? बल खेला नायहैनो ओंखारबोदों आदा। है नों दख'ना गानिजों रायलायाखै आं बै दख'ना गाननायजोंसो रायलायदों। नोंहाबो दख'ना गानबोनांगौमोन ना सेरेरे आराम नुगौमोन। ए आदा नोंखौबो लंपेन्ट खान्दा गाननायनि जायगायाव गामसा गाननायमोनबा बेसे मोजां नुगौमोन। हे उल्थासो बुंलायदोंलै बे। है सिरि थादो फाग्लि। मा नायहैनो होनदोंमोनलाय नोंसोरो? बल खेला आदा बल खेला जादों। हिनजाव मानसिफ्रानो बल खेला नायो नालै। बल खेला नायनायालाय मा हिनजाव हौवासो बेलाय? मा हिनजाव हौवानि खोथा बुंदों नोंलाय? हौवाफ्राबो हिनजावफोरनि खेलाखौ नायनांगोन, हिनजावफ्राबो हौवाफोरनि खेलाखौ नायनांगोन। ए हौवाफोरनि खेला नायहैनोखायनोथ' लंपेन्ट गानबोलायदों नोंहा। नोंनि खर'नि ब्रेनावनो गासिबो गोबोरखि, बेखायनो नोंनि साननायाबो गासिबो दानख'। हाब दानख' दाजाबनि खोथाबो बुंनो रोंलायगौ माथो नोंलाय। ओमफ्राय नोङो स्नेहा सदरा जोंजों मानो रायलायबाय थाखो? थुदोहाय आं थांसो लुबैबाय। जों मानो थांनांगौ फाग्लि? बे थांगोन ना। बांद्राय बेरग'खौ नायबाय थानांला नोङो, थांदो बिनिफ्राय। मोजां बाथ्रा बुंनायखाय गोरा। फाग्लि मा एथ' डेन्जार मानसिमोनहाय बेलाय गिरु बारुलाय। बेखौनो गिबाय थुदोहाय लासै थाबायलांसै। आंबो गसंबाय थानो बाबायहाय। आं जाबायसो सानदोंमोन बल खेलाखौ। गासैबो गेलेगिरि बिथांमोनहा मिथिखागौ जे दिनैनि बल खेला बादायलायनायाव आगदा फारसेनि बिथांमोनहा जाबाय जुथा गैयि टीम आरो आगसिथिं थानाय टीमा जाबाय जुथा गोनां टीम। दानिया बिथांमोनहा खेला गेलेनायखौ जागायलायनो हासिगोन। नोंथांमोना नांलाय खमलाय खालामनो मोना, खेलाखौ मोजाङैनो गेलेलांनांगौ आरो बे खेलाखौ जुथा गैयिफोरा जागायजेनग्रोगोन। ओइ गोमो आरो गलाब थिगसे मोजाङै जोखालै, देरहाथारनांगौ। ओइ बेरग' ओइ लावदुम मोजाङै जोलै। नै लांसै आदाया किपारनि खाथियाव। जुथा गोनां टीमा बलखौ लानानै आवगायगासिनो दं। मोनथारालै साला। आयौ हाबगबाय। बेखिनिखौनो हमथानो हायासै नोङो। एफा स्पिडआव फैनाय बलखौ हमथानो हायो नामाब्रा? मायावथो जागारोलै। नोंखौ गलकिपार दोननानै जारलासो जाबाय। आहाय जुथा गैयिया जेनबाय। जुथा गैया गारा बल गेलेनो हायो नालाय जाम्बाफोर। जोंनि बायदि गोदान जुथा गान। ओइ जाम्बाफोर आं गाननाय जुथाया डिजाइनार। बेखौ जानला मेनला जायगायाव मोना। दामाबो खम नंखाया 10,000 20,000निसो। नोंसोरथ' 100-200निसो गानखायो। इन्टारनेसनेलाव देरहानाय बायदि मोनदों ने बेटा? बिमा बिफानि थाखा फैसाजों बायनायखौ दुग्गा देखायनो फैदों बेहाय साला। डिजाइनार जायो नामा बे जुथाया? जों खिनायाव गानग्रासो बियो। मा बुंदोंलै नों जाम्बा लरग'? नांलायलायबाय थानो ना आंखौ बोखांहरनोब्रा नोंसोरलाय? आंहालाय मानो बोखांनो दोरखारब्रा? नोंस्रा बेलेग टिम आंहा बेलेग टिम ना। आयौ आं बिसोरखौ देरहागोन बायदि मोनथाराखैमोनहाय। साला देरहाबायलाय पार्टि जाहैनांसिगोन जोंहा। जुथा गोनां पार्टिया देरहामारबाय। नोंसोरो देरहानानै माबायदि मोनखो? बिराद मोजां मोनबाय जों सार। नोंसोरो चान्स मोनबावगोन। नोंसोरो गुबुन जायगायाव गेलेहैनो चान्स मोनबावसिगोन।